हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोरा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों साख्रिफोरनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै जोंनि नैबे आसाम सरकारनिफ्राय जोंहा 2 लाख साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैनांगौ दङ दा बैफोर साख्रिनि जोंहा एडभार्टाइजमेन्टआ माब्ला ओंखारना फैगोन आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बावैसो बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होनाय जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आं डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय जा फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय जोंहा साख्रि ओंखारना फैदोंमोन जायनि फिजिकेल फिटनेस टेस्टआ जोंहा जानानै थांबाय दा बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना गाबोन मोननो हासिगोन गाबोन जोंहा आगष्टनि 18 तारिख गाबोन नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हासिगोन दा बिनिफ्राय रिटन एग्जामबोथ' जोंहा जागोन नालाय दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों माब्ला जागोन बादि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि रिटन एग्जामा आरो बेजों लोगोसेनो जोंनि नैबे BTC सरकारनिफ्रायनो जोंहा जा थार्ड ग्रेड आरो 4 ग्रेडनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन जायनि जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसआ आद्रा जानानै दङ दा बैफोर रिक्रुटमेन्ट प्रसेसनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों जेनेबा माब्ला जाफिननो हागौ बादि एबा जागोन ना जाला ना केन्सेलसो खालामबाय नामा दा बेफोरनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम एसे सिगाङाव भिडिअ लाबोनाय जादोंमोन जे जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय आरोबाव गोदानै थार्ड ग्रेड आरो 4 ग्रेडनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैनो थांगासिनो होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन जायनि थाखाय जोंहा माने SIU आबो एप्रुभेल मोनखाबाय मात्र जोंहा माने एडभार्टाइजमेन्टल'सो ओंखारनांसिगौ CSB नि फारसेनिफ्राय दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांलायदो जाहाथे नोंथांमोना माखासे साख्रिफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो जोंनि नैबे आसाम सरकारनिफ्राय जा 2 लाख साख्रिनि जोंहा एडभार्टाइजमेन्ट फैनांगौ दङ दा बिनि बागैनो आपडेट नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोनो सानग्रोबाय दा जोंहा बे साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ देग्लाय बोसोराव फैलानो जा 2 लाख साख्रिनि जोंहा एडभार्टाइजमेन्टआ फैनांगौ ना दा बेयो जोंहा देग्लाय बोसोराव फैलानो चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ दा बावैसो एनाउन्समेन्ट खालामना होनाय जादों फैगोन बोसोरावसो फैगोन जाहैबाय माने 2027 मायथाइयावसो जोंहा 2 लाख साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैसिगोननो आरो बेखौबो नोंथांमोना साननो नाङा जे खेबसेनो 2 लाख साख्रिनि एडभार्टाइजमेन्टआ फैगोन होननानै जायखिजाया माने जा गोदान भेकेन्सि ओंखारना फैगोन बेयो माने फैगोन बोसोरनिफ्रायसो फैसिगोन जाहैबाय चिफ मिनिस्टार बिथाङा दा बावैसो बे बाथ्राखौ बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होनाय जादों नाथायबा मोनसे बाथ्रा दै जेनेबा MLA इलेक्सननि सिगां जोंहा आसाम पुलिसनिफ्रायबो भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन बेनिफ्राय आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो फरेस्टार फरेस्ट गार्डनि बेबायदि जोंहा गोबां भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन दा बेफोर जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसआ एसे उनावनो जानो थांगासिनो दङ जा फिजिकेल जा रिटन एग्जाम जानांगौ दा जोंहा बेयो फारि फारि एसे उननिफ्रायनो जानो थांगासिनो दङ एसे उननिफ्राय माने नैबे अक्ट'बर नभेम्बर बे मास मोननैनि बिथोराव जोंहा जानायनि गोबां चान्सआ दङसै दायो दा बेनिखायनो बेयो फैगोन बोसोरखौ नेया आरो देग्लाय बोसोरावनो जागोन बियो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामना दोननाय नोंथांमोना रेडि जाबाय थाबानो जाबाय खारनायफोरखौ नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय था रिटन एग्जामफोरनि थाखाय नोंथांमोना मोजाङै फरायबाय थाखाबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय दा गोदान भेकेन्सिया माब्ला फैगोन भेसोरावसो जोंहा फैसिगोन बेहाय ADRE 3.0 जा बिनिफ्राय मेडिकेल लाइनानो जा गोबां डिपार्टमेन्ट जेरै नैबे ग्रेजुवेट टिचार पोस्ट ग्रेजुवेट टिचार टेटफोरनि एपइन्टमेन्ट होनाय टेट टिचारफोरनि एपइन्टमेन्ट LP UP टिचार बेफोर गासिबोनि जोंहा माबाया माने रिक्रुटमेन्ट प्रसेसआ फैगोन बोसोरनिफ्रायसो जासिगोन दा बेखौ जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होनाय जाबाय दा बेथ' जाहैबाय आसाम सरकारनिया दा बेनिफ्राय जोंनि नैबे BTC सरकारनिफ्राय जोंहा जा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय फिजिकेल फिटनेस टेस्ट लानाय जादोंमोन थांनाय जुलाइनि 24 तारिखआव जोंहा जोबनानै थांदोंमोन दा बिनि रिजाल्टखौ नोंथांमोना गाबोन मोननो हासिगोन गाबोन जोंहा आगष्टनि 18 तारिख दा बेखौ नोंथांमोना नैबे CSB नि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै रिजाल्टखौ नुनो मोनगोन जाहैबाय गाबोन नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामना नायबानो जाबाय आरो आंथ' नोंथांमोनखौ आसा खालामखादों जायफोर नोंथांमोना जेनेबा करि गाननानै खारनाय एबा जायफोर नोंथांमोना माने टाइमखौ आन्दाज मोनखानाय नोंथांमोनाथ' क्वालिफाइ खालामखागोन दा बिनि थाखाय नोंथांमोना टेनसनखौनो लानांगौनि गोनांथि गैया नाथायबा नोंथांमोना दायो मोनसे खामानि एबा मोनसे माने टेनसन लानांगौआ बेनो जाहैबाय रिटन एग्जामनि थाखाय बेहायथ' गोबां क्वालिफाइ खालामगोन नालाय बे थाबायनायाव फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय दा गाबोन रिजाल्ट मोननायनि उनावनो गाबोननो माने जोंहा रिटन एग्जामनि डेटखौबो होनायनि जोंहा गोबां चान्सआ दङ बेहाय रिजाल्टखौ होनायजों लोगोसेनो रिटन एग्जामा माब्ला जागोन बिनि डेटखौबो होनो हागौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाखाबाय गाबोन रिजाल्टखौ मोजाङै नायदो रिजाल्ट नायखांनायनि उनाव गोसो होनानै रिटन एग्जामनि थाखाय फरायखादो मानो होनोबा जों दायो बेखौ खबरखौ मोननो हानाय जादों सेप्तेम्बर मासावनो माने रिटन एग्जामा जागोन बादि आरो फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि थाखाय दा बेनिखायनो बारा गोबावथ' सम गैया नङा होमबा दा बेनिखायनो
गोसो होनानै नोंथांमोना फरायखादो सेप्तेम्बरनि लास्ट उइकआव नङाबा अक्ट'बरनि फार्स्ट उइकआव बेहाय जानायनि गोबां चान्सखौ खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना गोसो होनानै फरायाबा हले मानो होनोबा कम्पिटिसना जोबोद थाब जागोन बेहाय क्वालिफाइखौथ' गोबां खालामखागोन थाबायनायाव आं बेखौथ' मिन्थिना मोनखादों दा बेनिखायनो बे रिटन एग्जामासो नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार बे रिटन एग्जामाव साथामल' मानसिखौ लांनाय जागोन मोनसे पस्टनि थाखाय इन्टारभिउनिसिम दा बेनिखायनो इन्टारभिउ जाहाथे नोंथांमोना बयबो सहैनो हायो बिनि थाखाय रिटन एग्जामाव गोसो होनानै नोंथांमोना एग्जामखौ लिरनो नांगौ नङा होमबा दा बिनि थाखाय नोंथांमोना गोसो होनानै फरायबानो जाबाय दा बिनिफ्राय गोदानै जोंहा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दङ जोंहा आं दाख्लैबाव नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनाय जादोंमोन जोंहा SIU एप्रुभेलबो दायो मोननो हाबाय दे नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय दा बेनिखायनो CSB नि थ्रुयै जोंहा एसे उनावनो माने एडभार्टाइजमेन्टआ फैनो थांगासिनो दङ गिबियावनो आं बेखौ सानदों आरो फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि बे रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ बिथांमोना फोजोबनो हागोरगौ बादि मोनदों आङो नङाबा फोजोबगोराबो जानो हागौ बिथांमोना जेखिजाया जाया माने फैखासिगोन आरो SIU एप्रुभेलखौ मोननो हाखाबाय जोंनि नैबे BTC सरकारनि नैबे CSB नि थ्रुयै आरोबाव थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेडनि थाखाय जोंहा गोदानै भेकेन्सि ओंखारना फैनो थांगासिनो दङ आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावैसो एडभार्टाइजमेन्टनि बागै खोन्थाहरदोंमोन ना दा जोंहा बे SIU एप्रुभेल मोनबाय दा बेनिखायनो बे जोंहा एडभार्टाइजमेन्टआ एसे उनावनो फैनो थांगासिनो दङ CSB आ नोंथांमोननिसिम एडभार्टाइजमेन्टखौ एसे उनाव होनो थांगासिनो दङ दा बेनिफ्राय जा जोंनि नैबे BTC सरकारनिफ्रायनो जोंहा सिगां सरकार प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जा थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआ जोंहा जानानै थांदोंमोन बे आद्रा जानानै दं नङा होमबा ग्रेड 3 नि जोंहा रिजाल्टखौ बिथांमोना होलांबाय ग्रेजुवेट लेभेलनिखौ नाथायबा इन्टारभिउ बिनिया आद्रा जानानै दङ हायार सेकेन्डारि लेभेलनि जोंहा थाबथानानै दङ टेकनिकेल माखासे भेकेन्सिनि जोंहा रिटेन एग्जामा जानानै थांबाय रिजाल्टखौ जोङो मोननो हानाय जायाखै दा बिनि जा रिजाल्ट मोननांगौ जा इन्टारभिउ जानांगौ दा बेखौ नोंथांमोना एसे उनाव जासिगोनखौ फारि फारि जासिगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हासिगोन मानो होनोबा जोंहा दिनैसिमबो बेफोर साख्रिया जोंहा जेबो केन्सेल थांनाय जायाखै दे जेबो केन्सेल कुन्सेल बेबादि जायाखै दा बेनिखायनो आरो बोरै केन्सेल खालामनो हानो नङा होमबा एसेबां खस्थ'यै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै रिटेन एग्जामखौ आरो फरायनानै खस्थ' खालामनानै होबाय सोरबा नोंथांमोना ग्रेजुवेट लेभेलाव पास जाबाय गोबां नोंथांमोना हायार सेकेन्डारि लेभेलनिखौ नेगासिनो दङ मेट्रिक लेभेलनिखौ नेगासिनो दङ गोबांनो ग्रेड 4 नि रिजाल्टखौ नेगासिनो दङ इन्टारभिउनिखौ दा बेफोर रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन जेबो केन्सेल कुन्सेल बेबादि जानानै थाङाखै नोंथांमोना एसे समल' नेबानो जाबाय आं बेखौ सानदों आरो नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनि जा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि जा रिक्रुटमेन्ट प्रसेस बेखौ बिथांमोना फोजोबनानैसो खालामनो हागौ बादि आं सानदों नङाबा बिथांमोना गेजेरावबो बेखौ खालामनो हागौ दा जिखियानो जाया मानो नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय जोंहा जेबो रिक्रुटमेन्ट प्रसेसआ बेबादि केन्सेल थांनाय जायाखै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थार्ड ग्रेडनि रिजाल्टखौ मोननो हानाय ग्रेजुवेट लेभेलनि नोंथांमोना पास जानो हानाय क्वालिफाइ जानो हानाय इन्टारभिउनि थाखाय नोंथांमोना रेडि जाखाबाय थाबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो हायार सेकेन्डारि लेभेल थार्ड ग्रेडनि जोंहा रिजाल्टखौबो एसे उनाव नोंथांमोननिसिम होनाय जागोन दा बिनि थाखायबो नोंथांमोना एसे नेनानै थादो दिनैसिमाव जेबो बेबादि केन्सेल जानाय बेबादि जेबो नटिस ओंखाराखै आरो जेबो केन्सेल कुन्सेल जायाखै दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेबानो जाबाय आरो बेखौ केन्सेल खालामनायनि बेबादि खोथायानो फैया जेराव माने साख्रिखौनो होनाय जायाखै नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना नेबानो जाबाय आरो बेनिफ्राय फोर्थ ग्रेडनिखौ नोंथांमोना रिजाल्टखौ एसे नेनो नांसिगोन रिजाल्टखौ नोंथांमोना एसे उनाव मोननो हागोन नोंथांमोनाथ' मात्र रिजाल्टखौल'सो मोननांसिगौ नोंथांमोननि इन्टारभिउथ' जानानै थांखाबाय दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेबानो जाबाय दा जिखियानो जाया नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हाखागोन दा बेजों लोगोसेनो गोदान भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दं BTC सरकारनिफ्राय दा बिनि बागैथ' आं नोंथांमोननिसिम बुंहरखाबायानोसै नोंथांमोना एसेल' दैज' हमबानो जाबाय BTC सरकारनिफ्राय गोबां भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दं दा बियो माने SIU एप्रुभेल मोननायखौबोथ' आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबाय माने माखासे डिपार्टमेन्टनिया SIU एप्रुभेल मोनबाय आं बेखौ सानदों आरो जेनेबा गासै जोंनि नैबे BTC आव दायो 39टा जोंहा गासै डिपार्टमेन्टआ दङ नालाय बे 39टा डिपार्टमेन्टआव जेनेबा बबे डिपार्टमेन्टआव बेसेबां भेकेन्सि दङ दा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ बिथांमोना SIU एप्रुभेलखौ लानांगौ नालाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय दा बेनिखायनो बिथांमोना SIU एप्रुभेल गासैबो डिपार्टमेन्टआ लाखांनायनि उनावसो CSB आ माने जयै एडभार्टाइजमेन्टखौ होगोन बायदिखौ आं मोनदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेलायनो नांसिगोन आरो एडभार्टाइजमेन्टआ फैयोबा साख्रिनि भेकेन्सिया बुरजा फैगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि थाखाय दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि साख्रिनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंसाव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे माखासे साख्रिफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बे भिडिअ बेखिनियानोमोन गोजोन्थों